गोजोन रादाब नायगिरि बयखौबो बरायबाय BTR स्पर्ट्स मीट 3.0 दिनै जोबथा सान। BTR खुंथायनि स्पर्ट्स एन्ड युथ वेलफेयार बिफाननि बानजायनायाव बोसोरथामहालागै खुंबोबाय थानाय BTR स्पर्ट्स मीट 3.0 दिनै जोबथा सान। थांनाय 20 जानुवारिनिफ्राय जागायनानै दिनै 22 जानुवारिसिम सानथामनि हाबाफारिजों क'क्राझारनि साइ स्टेडियामाव खुंजादोंमोन BTR स्पर्ट्स मीट 3.0। BTRनि मोनबा जिल्लानिफ्राय बायदि गेलेनाय बादायलायनायाव हौवासा हिन्जावसा बेजों लोगोसेनो BTRनि देहायारि नोरजिया गेलेगिरिफोराबो बे गेलेनाय बादायलायनायाव मैखोमै बाहागो लादों। दिनै जोबथा साननि मोनाबिलियाव BTRनि गेलेमु आरो लाइमोन जौगाखां बिफाननि मावफुं सोद्रोमा दावबायसा बर'आ बाहागो लानानै मा बुंदों फै बे समाव आबुङै मिथिनानै लानि। आवगाय बोसोरनि बायदि बड'लेण्ड स्पर्ट्स मीट बियो जोबोद गाजा गोमजायै जाबाय। देग्लाय जोंहा 3 बोसोरमोन आरो बे 3 बोसोरावबो मोनबा जिल्लानिफ्राय गोबां गेलेगिरिफ्रा बाहागो लादों। बेहाय जोंनि दोरोङारि गेलेनाय जायखौ जों इन्डिजिनियास गेम होनना बुंदों आरो देहायारि लोरबांथि सुबुं जायखौ पेरा स्पर्ट्स होनदों बेखौबो जोङो थांनाय बोसोरनिफ्राय बे बड'लेण्ड स्पर्ट्स मीटआव जों सोफादेरनाय जादों आरो गोबां डिसिप्लिन एबा इभेन्ट्सखौ जों बे बड'लेण्ड स्पर्ट्स मीटआव सोनाय जादों आरो जों मिजिंथिदों जे बे बड'लेण्ड स्पर्ट्स मीटखौ खुंनायनि गेजेरजोंनो जोंनि बड'लेण्ड ओनसोलनि गेलेगिरि आरो फरायसुला फरायसुलि इयुन जोलैखौ जोङो गेलेनायनि बिथिंनि फारसे जोङो गोसो बोगथाबहोनो हागोन। माखासे समाज बेरेखा खामानिनिफ्राय जों बिथांमोनखौ मोजां खामानियाव लानानै फैनो हागोन। बे मोनसे थांखिखौ लानानैनो जों बे बड'लेण्ड स्पर्ट्स मीटखौ खुंनाय जादोंमोन आरो जोङो नुबाय देग्लायनि बे बड'लेण्ड स्पर्ट्स मीट 3.0 एबा 3 बोसोरनि जि बड'लेण्ड स्पर्ट्स मीट बेवहाय गोबां सेंग्रा सिख्लाफ्रा खोब गोसो होनानै बाहागो लादों आरो जोंनि गेलेनायनि जि आइडिया बा गेलेनायनि जि खान्थि बा गेलेनायनि जि जौगानांगौ बेयो जोबोद जौगाबाय। जोंनि आइजोफ्राबो भलिबलाव काबादियाव बा फुटबलाव आवगायनिख्रुइ गोबां जौगाबोनायखौ जोङो नुदों। दा बेखायनो जोङो इयुननि समावबो बे बड'लेण्ड स्पर्ट्स मीटखौ जोङो खुंलांबाय थागोन। जोंहा मार्च दानाव फैबाय थानाय 2025 बे मार्च दानाव बड'लेण्ड स्पर्ट्स पलिसि बेखौ जोङो लागोन। बेहाय 5 बोसोरनि थाखाय जों मोनसे बिथांखि आरो 25 बोसोरनि थाखाय जों मोनसे बिथांखि बेखौ लानानै जोङो जोंनि बड'लेण्ड ओनसोलाव गेलेमुखौ जों जौगाहोनायनि खामानिखौ मावनो नागिरदों। आरो देग्लायनिफ्राय मोनसे गोजोनथाव बाथ्राबाव जोंनि BTRनि मानगोनां गाहाय खुंगिरि मुस्रि प्रमद बर' बिथाङा बे बड'लेण्ड स्पर्ट्स मीट 3.0 बेयाव बेखेवजेननाय हाबाफारियाव फैनानै जोंनि गेलेगिरिफोरनि थाखाय क'क्राझार आरो बाक्सायाव गंनै स्पर्ट्स हस्टेल लुनानै होनायनि खोथाखौ बिथाङा फोसावलांदों। बे जोंनि थाखाय जोबोद गोग्गाथाव बाथ्रा। गेलेगिरि बिथांमोना बे हस्टेलाव थानानै गेलेनायनि खाबुखौ लानो हागोन बा बायदिसिना कम्पिटिसनाव गेलेनो फैनाय मानसिफ्रा बे हस्टेलाव थानानै गेलेनायनि खाबुखौ लानो हागोन। बे जोबोद मोजां बाथ्रा। Welcome to IBT Coaching Institute, Kokrajhar, where your success story begins. Experience top-notch education with affordable course fees, making your dreams achievable. Learn from experienced faculty members dedicated to your academic growth. Our specialized teachers offer in-depth explanations and regular doubt-clearing sessions. लास्ट ईयर से कोचिंग स्टार्ट किया बट कोचिंग ज्वाइन करने के बाद ही मेरा एग्जाम क्लियर हुआ। तो मेरा इस साल 3 एग्जाम का प्री क्लियर हुआ, CSS का प्री क्लियर हुआ, फिर IPS PO का मेरा प्री क्लियर हुआ है और CGL का भी मेरा प्री क्लियर हुआ है। तो अभी मैं मेंस का प्रिपरेशन कर रहा हूँ। Stay updated with current affairs classes tailored for competitive exams. Boost your exam readiness with daily CBT and offline mock tests, ensuring you are always prepared. Strengthen your knowledge with extensive revision classes. Experience our teaching quality firsthand with a free demo class. 매주로 윙크는 거기다 바람이 아니 이제 부자 배야. 바이 시 클래스 부자 있는 만에 상품 파이니어 스텝 부자나 이 월로 맞아나 이게 맞아나 이거 맞는 मेडिटेशन इंक्लूड इंग्लिश क्लास आज भी कर चुका है। मेरा क्वांट में एक्चुअली खराब था इसलिए मेरा ज़्यादातर एग्जाम में क्वालिफाई नहीं कर पा रहा था और कॉन्फिडेंस भी नहीं। जब से मैंने ज्वाइन किया है तो मैं क्वांट पे एक्चुअली अभी मैं क्वांट पे अच्छा हूँ और कर भी पा रहा हूँ। तो अभी कॉन्फिडेंट भी हूँ और फैकल्टीज भी बहुत अच्छे हेल्प करते हैं बहुत। Access all resources and updates through our official app, Make My Exam. Receive comprehensive course materials and monthly magazines at no extra cost. Join India's #1 coaching institute with proven success in SSC. Our achievement.
IBT Institute Private Limited, the largest coaching network across India. Your success, our commitment. Enroll now and start your journey to success. Visit or call us today.